Hey लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। तो आं आवगायनाय बायदि दिनैबो WhatsAppनि आरो दिनै मोनबा टिप्स लाना फैलायबाय। तो टिक्लाक्ला फिसासा WhatsAppआवनो बेसेबां सेटिं थायो नङा होमबा बुंनो थाङोब्ला बिदि फिसासा। तो आं टटेल मोजां 15 टिप्स होबाय आवगायनाय भिडिअ। तो दिनैबो बेफोरबायदिनो मोनबा टिप्स आरो नोंथांमोननि गेजेराव लाबाय। तो बिदिब्ला जों दिनैनि गुबै भिडिअ आगान सुरनि। तो फार्स्ट टिप्सआनो जाबाय जों किसुमान आखरखौ माने सिदा नुयो। सापस हमना ला नैबे मोनसे आखरखौ जों माने खायख्लें खालामना हरो बेफोरबायदि एसे खायख्लें माने इटालि बुङो। नोंथाङा आखरखौ गुबुननि WhatsAppआव इटालि खालामनो थाखाय गिबियावनो नोंथांनि WhatsAppआव थांदो आरो नोंथाङा जाय बिथांनो हरनो तो बिथाङा थांनानै टेक्स्ट मेसेजाव थुनानै नैबे माइनास सिनखौ नुदों ना माइनास सिना मोननै दोङो। नै फार्स्टनि मोनसेया उननि मोनसेया नङा दे नै फार्स्टनि मोनसेया तो बेखौ होनानै नोंथाङा जि सेन्टेन्स लिरनो गोसो दोङो आं लोगोखौ गुड मर्निंखौनो हरनोसै। तो गुड मर्निंखौ लिरखांनानै जेफोरबायदि सेन्टेन्सनि सिगाङाव बे माइनास सिनखौ होदोंमोन गुड मर्निं लिरखांनानै सेन्टेन्सनि उनावबो होनांगोन माने सेन्टेन्सनि सिगाङाव मोनसे माइनास सिन आरो सेन्टेन्सनि उनाव मोनसे माइनास सिन। तो नैफोर नैयो गुड मर्निंआ खायख्लें जालांबाय। तो बेफोरबायदि डाइरेक्सन खालामनो हागोन। नाम्बार टु टिप्सआनो जाबाय नोंथाङा जेब्लानोखि नोंथांनि WhatsApp गुबुननि WhatsAppआव माने फट' गांसे फाथायहरगोन। हमना ला नोंथाङा 10 MBनि मोनसे DSLR केमेराजों 10 MB थानाय मोनसे फट' हरबाय। तो नोंथाङा जुदि गुबुनाव सेन्ड खालामनाय लोगो लोगो बियो 7 बा 8 MBल'सो थांगोन माने फट'आ क्लियारलि थांनाय नङा। तो नोंथाङा माने मोजाङै जिहेतु फट'खौ थांजानो लुगैयो बा किसुमान फट' सुहुनायफोराव माने अरिजिनाल पिक्सारखौ नांगौ जायो। नोंथाङा गिबियावनो नोंथांनि WhatsAppआव थांदो। WhatsAppआव थांनानै नोंथाङा जाय बिथांनो हरनो बिथांनि नामखौ क्लिक खालाम। आं सिमांसा बसुमतारीखौ खालामबाय। तो बिनि उनाव नै एटाचमेन्ट नै मेथाइ बायदिया केमेरानि खाथिना इयाव थुनानै नै डकुमेन्टआव थुना हो। तो डकुमेन्टआव थुनानै नै ब्राउजार नुदों ना मोनथाम गोलाव आस। तो बेयाव थुना हो। बेयाव थुनानै लोगो नोंथाङा जास्ट दानि बावै थिखांखांनाय फट'फोरा फैगोन आरो रिसेन्ट ओइ सायाव रिसेन्ट ओंखारदों ना। तो आं नैबे एक्ट्रेसनि फट'खौ हरनोसै। नैबे DSLR थिखांनाय नङा देसन दिनै सेन्ड खालामबाय। डाटाउन गैया साला सेन्ड खालामबाय। सेन्ड जाबाय नैखौ आं अपेन खालामनानै नैबे फट'खौ नंगौ नङा। तो नैया अपेन जादों ना नैबे चाइनिस फिल्मनि एक्ट्रेस आरो नैबे। तो बेफोरबायदि हरनो हागोन। तो नोंथाङा आरो फाइलनिफ्राय हरनोबा नै ब्राउजाराव थां। ब्राउजारनिफ्राय ओइ रिसेन्ट नुदों ना रिसेन्टनि सानै मोनथामा बेयाव थांनानै नोंथाङा नै पिक्साराव थुना हो। फार्स्टनिया पिक्साराव थुनाय लोगो लोगो नै फाइलफोरा बेफोरबायदि फैजोबगोन। नोंथांनि मबाइलाव जेमान फाइल दङ माने मेम'रियाव तो फाइलफोरा फैजोबगोन। तो स्क्रिनशटआव थुबाय आं। स्क्रिनशटआव थुनानै नोंथाङा जाय फट'खौ हरनो बेखौ क्लिक खालाम माने सेलेक्ट खालाम। गांसे गांनै गांबा खैखान गोसो इखाननो हरनो हागोन। बेफोरबायदि सेलेक्ट खालाम। तो आं गांसे सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामनानै गोजौआव अपेन खालामना हो ओमफ्राय सेन्ड खालामना हो। तो बेयो फट'आ बेफोरबायदि थांगोन। आरे भाई इमान दामि DSLR केमेरा थिखांनाय फट'आ जुदि आरो बेलेगनाव जुदि आरो साफा थाङाबा माबोरै जानो। माने नर्मेल केमेराजों थिखांनाय एखेयानो जाबाय सन नर्मेल केमेराजों थिखांनाय आरो DSLR केमेराजों थिखांनाय नङा होमबा। नाम्बार 3 टिप्स। तो किसुमान आखरखौ जोङो जिखुनु बेनार बा जिखुनु बिजाबफोरावबो जों एसे माने मोदोम गोनां लदादा माने बोल्ड नुनो मोनो। तो बे बोल्डखौनो बेफोरबायदि बोल्डबो खालामना हरनो हायो WhatsAppनि गेजेरजों। सापस हमना ला नोंथांनि बे सेन्टेन्सआ बे लाइना एसे इम्पर्टेन्ट एसे सिरियास बेखौ मागोन नोंथाङा एसे माने बोल्ड खालामनो हागोन। बिनि थाखाय नोंथाङा नोंथांनि WhatsAppआव थांदो। WhatsAppआव थांनानै जाय बिथांनो नोंथाङा आखरखौ एसे गिदिर हरगोन सिरियास बाथ्रा। तो नै टेक्स्ट मेसेजाव थुदो। बेनिफ्राय सिम्बल नायग्रोनांगोन नोंथाङा बै स्टार सिनखौ होबानो जाबाय। स्टार सिनखौ होनानै नोंथाङा जि सेन्टेन्स हरनो आं गुड इभिनिंखौनो हरनोसै। गुड इभिनिं ओरैनो आरो ट्राइ गुड इभिनिं बेनिफ्राय आरो खनसे स्टार सिनखौ होबानो जाबाय। तो आखरानिफ्राय बेफोरबायदि बोल्ड गिदिर जालांगोन। किसुमान मानसिया WhatsAppनि एसेमेन्सफोरखौ नाया। तो बोल्ड जानाय लोगो लोगो एसे माबाफोर गोनांथि खोमानानै नायसनगोन ना मालाबा सिरियास बाथ्रा हरनो गोनांबा बेफोरबायदि बोल्ड खालामना हरबानो जाबाय। नाम्बार 4 टिप्सआनो जाबाय सापस हमना ला नोंथांनि WhatsAppआव बहुत फट' दङ। फट'खौ नोंथाङा नोंथांनि गेलारियाव बा फाइलाव श' खालामालासिनो दोननो हागोन। माने किसुमान गोनांथि गैयि फट'बो फैयो नालाय बबेबा समाव। तो बेफोर फट'खौ नोंथाङा माने गेलारियाव श' खालामालासिनो डाइरेक्ट WhatsAppआवल'सो श' जागोन आरो बेफोर फट'आ माने गेलारियाव श' जानाय नङा बा फाइलाव
स' जानाय नङा बिनि थाखाय नोंथाङा गिबियावनो WhatsAppआव थांदो नोंथांनि WhatsAppआव थांनानै गोजौनि मोनथाम दटआव थांदो ओमफ्राय नै सिटिंआव थांनानै सार्चआव थां सार्चआव थांनानै नैबे मिडिया भिजिबिलिटियाव थां बेखौ अफ खालामना हो अफ खालामनाय लोगो लोगो नोंथांनि WhatsAppआव फैनाय फट'फोरा मेम'रियाव नुजानाय नङा स' जानाय नङा थ' आंनिखौ आं आरो अन खालामनानै लाखियो आंनि अन खालामना लाखिबाय नाम्बार 5 टिप्सआनो जाबाय साप'ज जाय बिथांमोना एन्ड्रइड मबाइलाव फिंगारप्रिन्ट दङ फिंगार लक थ' बिथांमोना WhatsAppआव फिंगार लक खालामना दोननो हागोन माने सेकुर जायो साप'ज हमना ला नोंथांनि अनगा माने गुबुना सिरि नोंथांनि WhatsAppखौ नायखोमानो लुगैबाबो बिथाङा नोंथांनि अनगायै बा नोंथांनि पारमिसन लायालासेनो बिथाङा माने नोंथांनि WhatsAppखौ सालायनो हानाय नङा गिबियावनो WhatsAppआव थांग्रोदो बेनिफ्राय राइट साइडथिं नै मोनथाम दटआव थुदो नेक्स्ट सिटिंनि उनाव नै एकाउन्टआव थुना ओमफ्राय प्राइभेसियाव थुनानै नै लास्टआव फिंगार लक दिसेबल बेखौ अन खालामना हो नैबेखौ टार्न अन नै फिंगारप्रिन्टखौ माने बिबाय थ' आं उनथिं आसिखौ होनानैसै नोंथाङाथ' नुवा नेक्स्ट नैखौ इमिडियेट होनाय लोगो लोगो जास्ट WhatsAppखौ बेक खालामनाय लोगो लोगो डाइरेक्ट आरो अन खालामफिननाय लोगो लोगो फिंगारप्रिन्टखौ बिगोन थ' इमिडियेटलिखौ हो आं इमिडियेटलिखौ होबाय थ' आं बेक खालामना नायनो आरो अन खालामफिनना नायनि WhatsAppखौ थारमाने आं बेक खालामबाय अन खालामनि आंनि WhatsAppखौ अन खालामदों नै डाइरेक्ट फिंगारप्रिन्ट बिदो होनानै दं आसिखौ माथो ट्राइ एगेन्सो खिथिखो न'नि सैमायानो न'नि मानसिखौ सिनाय बायदि जासिगोन दखन दासो जाबाय र' बेफोरबायदिनो नोंथांनि WhatsAppखौ नोंथाङा सेकुरिटि लाखिनो हागोन आरो नोंथांनि अनगायै गुबुना WhatsAppखौ दिनैनिफ्राय नायनो हालाय नंलिया थ' नोंथांमोना जुदि आंनि टिप्सफोरखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनो दाबाव आरो बेफोरबायदि मोजां टिप्स मोनबाय थानो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो आवगायाव नोंथाङा पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 भिडिअफोरखौ नायाखैब्ला नैबे भिडिअनि सिङाव डेसक्रिपसनाव लिंकआ होना थागोन थ' नोंथाङा नायना ला थ' बिदिब्ला दिनै भिडिअ एसेयावनो थुंगिबाय बाय